हेल' एभ्रिवान गासिबो खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे फिन गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय बे हाबानि भिडिअ आरोना नेक्स्ट ब्लग लानानै फैलायबाय आङो माने दहायनिया फैनाय ब्लग लादोंमोन स' फैनायाव गोलाव होबाथाय माने नायनोबो बर जायोना बे कारनाव माने आङो फैनायनि आन्था सर्ट लाबाय आरोना ओमफ्राय दायो बियो हाबानि ब्लग फुरा गरम दायो हाबा सिङाव हाबनानै मानानै ओमफ्राय दसे बेरायफैदों आरोना गामि नायदों ओरैनो जमानो फुरा सान्दुं आरोना सान्दुंबाबो बेरायखादो बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौहाय नायलांबाय थादो सोरबाफोर गोदानब्ला आंनि चेनेलखौ प्लिज अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो बे लोगोनि मैना माने जों ओरैनो लोगो हिसाबै मैना गाबज्रियो निकनेमा मैना नालाय ओमफ्राय मैनायानो हायबाय थायो आरोना रेसमा बाग्लारिनि दाख्लैहाय रायजो बिदाय जादोंमोन ना बेनि हाबा जानो फैदों आरोना स' बेखौनो आं भिडिअ खालामदों नोंथांमोना माबोरै मोनो कमेन्टआव नायनानै खोन्थाहर खालाम आरो आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालाम आरोना रावबो साबस्क्राइब खालामालासिनो थांनाङा फुरा ओरैबायदि सान्दुङाव बेराय भिडिअ खालामदों ओरैबायदि जा बरिया माने इसोरनिया बरायबाय आरोना जोंफोरखौ बरायनाय मानायखौ नोंथांमोना दायो नायलांबाय थादो नोंथांमोननो देखायनोसै माबायदि जोंखौ वेलकाम खालामनाय ओमफ्राय बिसोरनि माने जोंनिदों बिसोरदों आलदा आरोना फर्मुलाफ्रा बेखायनो नोंथांमोननो शेयार खालामनोसै आरोना बिथिं साइडनिखौ नोंथांमोना नायलांबाय थादो बैनो येल्ल' कालारनि नङा बिथिं डाइनिं आरोना गामिया जोंनि लागोफ्रानो फैनाया जि मैला जाजोबखाबाय ओमफ्राय नै गामि मोनफायबाय नायनो दांला गेजा खाथियावनो दं मैना गेजा खाथियावनो थानाय न'खौ गैला बे जागोन नङा मोनसे खालामना लानांगौब्रा डेकोरेशन खालामनायानो dia serius lansir nah memang hari sunnah lagu lansir sunnah lagu lansir kan zubai dari mana supaya biar nampak supaya nana dari fresh sabai mungkin hari sunnah mana nih fresh sana nih pra mana screen dengan color apa mana apa jadi sabai sehari mana sih nasa pra apa dengan screen dan berubah nasi balik kalau pra ini जोंखौ बरायनो नागिरदों आरोना हिन्जाव लागोखौ बरायनो नागिरदों बिसोर गामिनिया बरियाके मोसानानै बरायनो नागिरदों आरोना हायनो फिनबाय बरायनो नागिरदों ओंखायनो जोंखौ बेयाव लामायाव लाना फैफिनदों आरोना मोसाफ्लांनाङा दे नोंसोर मोसाफ्लांनाङा बरायनो जोंनि बरायनो थाखाय रेडि
संख्रि सिगां जादो दे बेदराव आरो मैनानि बियानि लकेल दाउ जाबाय माखासे खाम जाखांनानै नै जिरायदों बा जि हिर' नायथिदोंलै पुरा ओंखाम आरि जाखांनानै जिरायदों आरोना जमा ओंखाम जाखांनानै जमा रेस्ट लादों आरोना ओमफ्राय मैनाया बेयाव मोखां सुफायना होनानै माइदि नुखो हा मा नुखो नोङो बेयाव मोखां सुफायनायनि रे मैनाया बेयो नुजोबखायो साइन्टिस्ट न जों गामिनि साइन्टिस्ट बियो डक्टर होनबासो जासिगोन माथो सानखांनो मानो हायो खिन्थु बियो नायखांबो हायो बियो मोनदांजोबखायो दा सोरबाफोर जुदि नायखांनो नांगौबा बिनाव फै मिस्टारनियावनो नायना लाखा नामा जेक डक्टर होबाबो जासिगोन माथो सानदों गामि बेरायफैदों आरोना जोङो माने हाबानिफ्राय बेसेरा सिगनालानो गैया फुख्रि दै साहैनो फुख्रि जि बरियाखा ओमफ्राय बेयावनो माइबो गायदों नाबो फिसिबावदोंसोदां न बरियाहै दै साहैनो फुख्रिबो जा बरिया आयदा खालामखादो दै सासो फुख्रि नाङो बेखौनो फाथो सोमदों नाबो दोङो आंलै साला सान्दुं गोसा गोसानै सान्दुं गोसाबाबो माबानि नङाना मेसेंनि सान्दुंसो बे दा मेसेंनि खामान्दो खामाखैना आयै गरम नायनानै थांफिनियाव हरफोरजों थांबाय एकदमबारे हरफोरजों थांफिनबाय उथिजोबखाबाय दा पुरा गारि मोननानै अट' मोननानै गाखोना फैखाबाय थांफिनगासिनो बियासेम आरोना बिया जानाय जायगासिम थांफिनगासिनो अट'जों फाइनाव थाबाय नायनानै दायो थांफिनगासिनो नरेल बिटिनि बाप्टिस्ट चार्च 1983 बिटिनि गिर्जा न' आरोना बियो बेयावहाय बाप्टिस्मा होयो खोमा आरलि बाप्टिस्मा होयो दां बेयावहाय बिसोरनि चार्च कम्पाउन्ड आरोना बियो बेरायबाय दसे चार्च कम्पाउन्डफोरावबो सिङावबो बरियाके डेक'रेट खालामदों नायब्ला जा मोजां फुला मिथियालै एसे मोजांथ' न' खानाय माथो खानाय मा नोंहालाय मा मोखां खाथियाव लालाय नोङो नोखांबाय नामा खाथियाव खाथियाव इमान खाथियाव ओंखारा न'खर सिनाखि होदों आरोना दासो न'खर सिनाखि दायो बिदायनि सम बिदाय होसिगोन आरो दायो जोङो माने बिदाय लानानै हायबाय आरोना बिदाय लाखांनानै दायो थांनोसै आं बिदाय लानायखौ देखायबाय थायासै भिडिअबो लाबाय थानो उसुबिदा मोनोना जेनेबा बिदाय लानानै सोरथो भिडिअ लागोन बेखायनो माबानाय जायासै भिडिअबो लाबाय थानाय जायासै दायो जोङो थांनोसै आरोना हौवा गोदान न'निफ्राय दायो जोङो जोंनि न'थिंहाय थांसै ओमफ्राय आं बे ससेयाव लामायाव भिडिअ खालामबाय थाला नोंथांमोना नुखाबाय माबायदि बेबायदि माने लामाफ्रा बिराद गाज्रि आरोना खिन्थु गामियाव हाबबायब्ला गामिफ्रा बिराद मोजां दंफां लाइफां स्राय स्राय गय दंफांफ्रा बरिया आरोना जोंनि गामिफ्रा जेरै बेबायदिनो मोजाङानो
खिन्थुबा लामानि थाखायनो ओरैबायदि खस्थ' माबायदि लामाया ओरैबायदि हामाखा नुखाबाय नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों माबायदि हाद्रै बाला फुरा मानसि सानसि फुरा पाउदारखौनो नांखाया आरोना बेबायदि अबस्थानि दायो बे लामाखौनो थांफिनसै आरोना बिदिब्ला नोंथांमोना बे ससे भिडिअखौहाय नायनानै माबायदि मोन्दों नोंथांमोनानो कमेन्टआव खालामनानै खोन्था ओमफ्राय आं दा ससे भिडिअ लालांबावनोसै आरोना जास्ट थांबाय थानोसै थांनायखौ नोंथांमोननो देखाय दायो जोङो जायै लोङै बिदाय लाखांनानै नै थांफिनगासिनो न' फारसे ओइ दसे बाजि मोनावबो हाबलांगोन आरोना नोंथांमोननो देखायलांबाय थानोसै आं नायलांबाय थादो आंनि बे भिडिअखौहाय लामाया बेयावनो प्रग्राम जागोनदां इमानुएल इंलिश स्कुल मुग्रों मुसि जाजोबखाबाय फुरा उन्दु हायखाबाय आरोना ओरैबायदि दाबावसो सिरि मोन्दों सिखारबाय माने गारि लाखिनायाव सिरि मोन्दों आरोना ओमफ्राय दायो साहा लोंनो नागिरदों रेस्ट लानो नागिरदों दसे बाहेरायाव थांनो फुरा उन्दुबोखाबाय आं फार्स्ट नायनायनिफ्रायनो दायो मा मोनखो दा बाजै हटेल खाथियाव मोनफैबाय आरो मानि बाजै हटेल इयो बबेखिनिनि रङिया बारमा नामानि बाजै हटेल मोनबाय आरोना दा बेयाव लाखिदों दायो साहा लोंनानै फ्रेस जानानै नानसै आरोना बाजै हटेल खाथियाव लाखिना दोङो गासिबो रेस्ट लादों मा गिदा गिदि जादोंलाय उन्दुआखै नोङो संनिबो आंबो मुग्रो मुसि नुजोबदों गासिबो फुरा गासिबो मुग्रो मुसि उन्दु हायनानै आंबो गान मास्टारबाय अबस्थायानो गैला फुरा माने सिखारनानै उन्दुनानै सिखारदोंना फुरा मुग्रुं मुसि जाजोबखादों आरोना ओरैबायदि उन्दुबोखाबाय मामोन इयो जों माबानाया नान्दर मामिना मामि बेयाव साहा लोंनानै हायनानै फुरा माने उन्दु हायनानैनो फुरा जाबाय दायोथ' खैथा जाखोथाय हायो दाबो जोंहा माने आधा रास्तायानो जाबावाखैसो नुदों नुवाखै 7:54 जाबाय आरोना 7:54 दाबो मोनबावाखैसो आरो बेनिफ्राय गोजान जरनि दंबावो जों खमसे खम न' मोनहैनो थाखाय 12 जाखागोन आरोना मालाय ओइ उन्दुबोदों ना उन्दुवाखै नोंलाय उन्दुबोदों ना उन्दुवाखै नोंलाय nướng bén thì bơ thì bưng đường gặp vấn đề các cái này chắc không có gì này thì pura salang nere sara pura serius sampai kali ngomong juga megasung tuh kalau saya mama megase tin konten megasung mungkin mana nggak saling yang nanti dari fresh ini dari nomor PBR lah pura mings by hai undu hai by hai nani oरैबायदि मेंनाय मोनबाय ओमफ्राय दायो न'मोन फैबाय दा नै न'मोन फैनाया जोङो 11:10 जाबाय आरोना 11:10 न'मोन फैखादों आरोना थेंक इउ सो माच जायफ्रा आंनि भिडिअखौहाय नायबाय दिन बे ससे हाबानि भिडिअखौ नायनायनि थाखाय नोंथांमोनखौ थेंक इउ सो माच आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोना नायनायनि थाखाय आरो सोरबाफोर गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौहाय आं बेसेनो फोजोबनोसै पुरा मेंनानै फैखाबाय आरोना दायो 11:10 जाबाय मोनानि उन्दुनोसै मानोसै दहाय फुङावनो थांनायमोन ना पुरा रेस्ट गैया आरोना बेखायनो नामा मोनसै बिदिबा बाय बाय